Khadumani Panda Kajakatini Simna Division Party IPP. Payment of financial Takubuku or Chakra Ani Kaksamate Hambai Yafaro, the Omaheke is in protest rally Klanini Nango, Tini Chinguka, Tripura Hasteo, Nagurik Suraka Moncho, the Miju Convention by Bahakisini Bishu, the Burma Butarzaka, Abajo, Tripura Hastini Joto Borno, Nukbaika. তিনি চিনি ফুঙাইখেনো जों बिश्वजित बर्मा ताखुक बिश्वजित नगो थांफैखा ताबुक जों किफिलतिनो अजागा रेली इंतमान बागै चिनि आदं रग आनो रिहमान बागै हाबै थांदि गाबन बागै फाइखा जों बिनि नगो थांगै जेबाबा बिनि बुमा बुफाबै कक्साका बंनि जे माने खा खामानि मुक्ति रग ननुगै सिनबो मुक्ति क्लाइजाक के जों बंनि लगी हमेशा दंनाय आमते हेके जों बरबनो कगनि बुखा बरंनि जे बिसकांनि जे प्रोग्राम रक जे पान्दर खलाइजांना नांमानि आमरो बेबाग जतो जागावनो जों सुबासु खलाइनाय एके आनिसलाइ सिकांसिनि बायसखना नं साइखना जों बनो बाहाय बाहाय कै तामरो दाबि खलाइका बनो चाकरी मारिनाय नुखुंगो एक नागारे 25 लाख टाका रां मारिनाय ते ताबुक त्रिपुरा हास्तेओ जे कांचनपुर दंनाय चिनि त्रिपुरासा हिंजांनाय रक बरक बाक्सा माइरुं रक माचाया रेशन बन्द रक खलाइ तंजंमानि आमरो जों मियानो DM by Coxawi Tini Bishino security Rohre Azakaborno Tini Mairung Riwitongo जों दिनै नुखा मकल बायथां ताबुक ससियेल मिडिया जुग बाहायकेसिनि बरक खरकसा बिनि बयस मात्र 26 बছর सेको बाहायके लामो खिगलाई मुसु खायके पशु हायके वाग्रक न बुतुइ बुइ बथालायके जों नुखा हायनो सिनि बरक रक सुदु ताबुक सिमि आगियो आमतिखेन बथार जागो चिन रबिलिटन सं जेफुर जिरानियाव थैका आफ्रु बरक अम हायकेनो बथार जागो आफ्रु किन्तु ससियेल मिडिया ते यागो केमेरा रक रिन बागै जों आमरो नुलिया थिनांगो सिनि दफारक आमतैता उंथुं आमतै हायके जों ते सातक जाक्सितों आमतै हायके ता बुजाक्सितों ता बथार जाक्सितों अ नहार नाहार मुंनो नाहारैनो जों तिप्रासा हिनजानाय रक जों तेके बिसेस क्लाय सिनि आईपीएफटी पार्टी खलायनाय रक जों तिप्रालेन सानो आबन बागैनो सानो जों तिनि साननानै ताङै अम हायके आन्दोलन खलायमा नंखाय जोंखाय ताङै माया तंनायबा तामनि बागै अबिश्वजित बथार जामाना हायके नागरिक सुरक्षा मंच ते मिजु कन्वेन्शन बाय जे बन्द खलायजांमानि 16 तारिखनि सिमि जे बरक जे एक नागारे बन्द खलाय फेमेनि आजागा आईपीएफटी रखै ताङै कक्साया आईपीएफटी नि मिनिस्टार एमएलए रखै ताङै कक्साया आं सानानि मुचुंगो जतो ककनो जतो जागाव साविमानिया जों जे डीजी बाय कक साइतंमानि डीजी बाय कक साइतंमानि जों जे डीआईजी समै कक सावै क बिसिंति बाहायके अ आन्दोलन मथाग्रिमान आकरनो जों बाहायके मिडियाव फातसाकै सानायबा जों एक नागारे मियाबो ताकबो जों आरनि एसपी बाय डीआईजी बाय कक साइतंग स्टेटास ब जागा बम हायंखा तामखै केस ना जागा जों जागा सुमुटु केस नादे ना जाया आमरो जों कन्टिन्यू खबर नाय दङते आकरनो जों बाहायके निउस फातसाकै सारनायबा जों आबनो सामुखलाय दङ जत जागा जत कक सावैमानिया এবং জরা ফাইকে আবো অবশ্যই সাজাগনাই কিয়াবা নংতা ইনভেস্টিগেশন চলাই দङ अ জাগারগো নংতা ফাতসাkai जत कक सावैमानिया हाइफानो जों मा साका कारण गोबांमा बरकनिनो मुचुंगो जे ताकबो अबस्थाय दं गोबांमा बरक मुचुंजागो साइमानानि जे बिश्वजित बर्मा बोथारजागमानि ताबुक अवस्थाव दं बिनि प्रेजेंट स्टेटास ताम आम जतनो साइमान नामसुगो दा प्रेजेंट स्टेटास का अमनो जे दिनो बोथार जाका आदिनो कैसा सरकारी भाबे शो मोटो केस ना जाका आबन परे मिया बजे अफिसर चाकरी खायो फायर सार्भिस आ जागानि इनचार्ज ब मिया एफआईआर खायका दिनि बिश्वजित देबरमानि बिहिगो एफआईआर खायका नेपाल तिला पुलिस स्टेशन थांगै ताबुक आपातत 3टा केस रेजिस्टार्ड ते जों एसपी नो साका जे अ कयेक दिन बिसिंगनो जदिनो अ मेन कालप्रेट रमुइ मानजाहकाय जों त्रिपुरानि तिप्रासाराव ताम खायनाय जों आबो थिनांगो कयेक दिन परे जदिन रमुइ मानजाखंकाय जों भबिष्यत जों कठोर आन्दोलन खालायनाय हिनि जों बनो साजाक बरकबो साइतलै दङ बाहायके बरनो एरेस्ट खायनाय भिडिअ क्लिप्सनि बिसिंति जतन नुगै दङ आं सागा भिडिअ क्लिप्स नुगै दङ साबनि मोबाइल बेति साका आबो बाहायके स्प्रेडिं खा आबनो नायदि जों बरनो साइरिजाक जों आबनो करिबो सिनि जे माचाया मानंया तंनाय रंग मबो माचाया जतो दिगिनो जों खेल मानारगो गाय त्रिपुरानि जतो तिप्रासारनो लुकरना अमनो कन्या मुसुंगो जे बुइनि कक बाय हाइनो उत्तेजना तांदि जों तिरक सामुखाय दङ जतनो शान्ति खलाय गोजां खैनो सिनि आन्दोलन जों तिनि जेबाबे अजागा खलायलायखा जों जतो जागान खलाय दङ सुदु अजागा सेमिया सारा त्रिपुराव जतो जागानो खलाय दङ गाय ताक जों फाइब्रो चिनि बायजालबो जों खवायो आरोबो मानजा बुखा आरोबो चलेलै दङ माहाय गोबां मा जागा करबो साब्रुम बिलुनिया धर्मनगर जत जागान चलै दङ आबो चलिमानि एकटान कारण जों दफाना हामजागो दफानि बागै जों जतनो खायो आबन बागैनि अहाब अहाय साम खलायमानो
তিনি ওরা যে ফাইনাল রং হাইনি হাইতেসা পাইফ্লাইয়াতে হামবাय याफोराव दफानि बागै जतन खायगदि ओंखायनो चिनि दफा मो थांजाखनाय सर जुदि जास्टिस मायाखै नों उसखांनि स्टेप बाहायनाय জাস্টিস মায়াখাই জাস্টিস মাসে মারিनाय मायाखाय आमतु कुन कक्सिकरि मासे मारिनाय কারণ नायनायदि जों अब जे बर' माने बिश्वजित देबरमा जेबाबे बोथार जाखा आबो पुलिस महल हयते तिप्रा साया बरक फानसे वानजि फानसे अ जे आ घटना रकनो बरक बेलेखिनो सेलेंजागो जों तो बेलेखिनो सेलेंजाखा बयबो सेलेंजागै दङ बे तिनि अम हाइरकनो जों जुदि जास्टिस मानियांगा जों थिनांगोते जास्टिस माननानि दा आसादि हायसे हामबाय